थाराय दाननो फैनाया मा नासो गोरोंलाबायखो दैमा बारायथारनांगौबा ना ओजोंबो दङ थाराया नै एसे साबसिन जागोन नामा बुस्थुलाय बेयाव दङ दिनै जों मोनजाफेरि बुस्थु जाहांदो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय माबायदि मा बुस्थु बियो नैबेखौथ' नोंथांमोना सिनायखायोआनो जानांगौ बेखौनो बुङो थाराय थ' जों माने बेखौ दिनै ओंख्रि संना जागोन आरो ना माबायदि जायो जाफेरि बुस्थु माने मा टाइपनिखौ जायो होनदो खालदै माबायदिखौ दानो माने गाज्ला गाज्ला जानांगौ आरो ना गिदिरा माने बिलाइ जाबाङि माने एसे गोरलैदब जेरै औवा मेवाइया फिसा गोरलै ओंखारबोनायाव थमेन जायो बेबायदि आरो ना बिलाइ गोमा बिलाइ जायाखैनो माने बिनि मा बुस्थुखौ जायोलाय एसे बिनि गेजेरनिखौ जायो नै गेजेरनिखौ जिरनांगौ नै बिदि ओंखारो जिरबाथाय नै बिदि एकदम गोरलै आरो इयो माने होख्लायनोसै बेदरजों मा जागोन जोंना लाग्राया बोरै थारमाने फिसा नागिरदों आरो जोङो गेजेर थांबाय थाला लामा बारा गिदिंलाय नाथुर मासे मोनदोंमोन बेखौ आगारना हरनोसैलै होलांबाय एसे गोबां लाबनाया गावसिनो हेल' लोगोफोर नै दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायहरनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ ओमफ्राय नै दिनैनि भिडिअआनो जाबाय जोंहा दिनै एसे फिसा पार्टि दं आरो जोंनो दाखालिबावै माने बैसागुआव जोंहानि फुजा होखालि गामिनि बिहाव बिखुनजोआ जोंनो अननानै 500 होदोंमोन आरो ओमफ्राय जों बेखौनो एसे जों बिजावजालि साथामनो आरो जों बेखौनो एसे पार्टि जानो नागिरदों आरो ओमफ्राय जोंहानि बिब' बिगुमैखौबो लिंहरदो दिनै माने आलासिबो जाहोखानोसै होननानै दिनैनि भिडिअआ खालि संनाय जानायल' जागोन आरो लोगोफोर ओमफ्राय जोंहानि दिनैनि आलासिफोरा एसे गोबाङानो जागोन आरो नैलाय गुमैया ओमफ्राय आब'बो फैगोन नैलाय फिसाजोआ नै स्कुलनिफ्राय लायना फैदो दासो दिनै ना जोंहा मोनजाफेरि माबा जानो नागिरदों आरो ओंख्रि मा होनगोन बेखौ फाजा माने थारायखौ जाफेराखैमोन आङो लाइफआव दिनैसो फार्स्ट टाइम जाफेरांदो आरो दिनै ओंखायनो भिडिअ बानायनोसै आङो एसे माने आङो दिनै मोनजाफेरि ओंख्रि जाहांदों नालाय बेखौनो भिडिअ बानायनो होननानै सानदों आङो ओमफ्राय दिनैना रेसिपियाबो एसे गोबाङानो आरो मा रेसिपि मोनथाय आं एसे खोन्थानि र' गोसोआव थानायखाय माने बिलाहि फिसाजो ना बिदै ओमफ्राय बयलारजों जोगोनार आलु भाजा ओमफ्राय थाराय आलु अमा बेदर ओमफ्राय मामोन लायो नाजो औवा गाजा आसार नाजो औवा गाजा आसार ओमफ्राय मायबा दंबायोमोन नामालै ओमफ्राय मैगं खारैजो ना खारैजो ना माने मैगं बुथुमनायजो खारै ना संगोन आरो ओंख्रि संगोन बेखौ होमबा नायलांबाय थादो लोगोफोर दिनैनि आंनि ब्लगखौ ओमफ्राय जोंहा बोराया बोरायजो गुमैजो दहायनो थारायखौ लायखांबाय आरो हानानै ओमफ्राय साइनाबो लाबोखादों बिराद सान जालायदों माने थाराय लायनायावनो ओमफ्राय मबाइलखौबो गारबोबाय आरो थाराय लायनानै आइमोननाव जोंहा बिमानि न'आव गारबोबाय आरो मबाइलखौ बावनानै फैदों माने ओमफ्राय आङो नै दा बे भिडिअ बानायबाय थानाया बे मबाइला गुमैनिसो आरो गुमैनि मबाइलजोंनो भिडिअ बानायथ'बाय आङो
नैबे जाबाय अमाया 300 सेरसेयाव नै बयलारबो लाबोबावबाय बयलारखौ आलुजों फ्राय बानायगोन मस्ला मस्लिया देगोन ना देयाखै लाबो Selesai. नै लोगोफोर जि बरियासे जाखाबायना थारायजो बेदरजो ओमफ्राय बेयाव अमा बिथैबो होबावोमोन नै मोनथारसिगोन थारायजो अमा बेदर फाजाया जोंहा बोरायासो संदो बिराद गोथाव गोथाव संनो रोंखागोन ना मिथिखागौ जोंहा बोराया माबायदि गोथाव गोथाव सङो super city duper dah kola ओमफ्राय जोंना दिनैना पार्टिया बेयाव जालि साथामनि पार्टिया सातस'निमोन आरो दाख्लैबावनि आरो खुलुमनायावनो जोंहा बोरायाबो 100 होदो मालाय 100ल' होथारदो जोंनो ओमफ्राय न' खाथिनि बिहावाबो 100 होदो गासै 700 जादो आरो बिसोर खाना नामा दिनै जोंनो खाना इनो नङा माने नैलाय इनि लोगो दङ इनि लोगोआबो लाबोबाय इजों जाय लोगो जायो सरि होयो नंगौ थांबाय दङ आलासिबाबो जोंहा बायनो होबावलायो बायनालाय थांदोंमोन होननानै आरो जोंबोथ' फैदेरबाय नालाय दा हेभि खाना एसे इमाइन गुनजों मा खालामगोन दा नोंखौ ना बिदैबो लाबोबावदो ना बिदै बानायसिगोनथ' गोखै जाया गोखै जाबा जाथोसै गोखैखौनो जाखायोना नै ना बिदैया आङो सुनानै सान्दुङाव दोन्दोंमोन आरो ओमफ्राय बोरैबा गोसोमसोम जादों गोजाजा गोसोमसोमनो नैलाय मोनफैबाय जोंहा आलासि माखाया एप्पल जागासिनो लाजिलायदोसै आरो ओमफ्राय नोंहा मा जाखो हाथाया आं गिसोनबाय आंखौ आं गिसोनखायो केमेरा लाबानो नै बिथैबो होना होबावबाय जि बरिया जाखाबाय जानो लुगैदों ना लोगोफोर मालाबा संनानै जानाय नाय आंबो दिनैसो जाफेरनांगौथ' गोथाव जागोन ना जाया आंथ' दा बुंथ'ला दायो जानायावसो बुंसिगोन आङो जा मोदोमखादो खिन्थु नाय संग्राखैसो नायनो आङो गोलोमलायबाय गासै जाखाबाय लोगोफोर आरामसे बोरायनि संनाय मालायनि संनायखौ हायख्लालायबाय आरो खम टेस्टि जागोन ना कारबाय हरदो हायख्लायनोसै नै ना बिदैखौ एवफ्रामखांबाय आरो बोराया ओमफ्राय नै बेयाव बिलाहि एवदो नै खेनासो खोथासिनदो एबार बेखौ दिखांनो हायाखै टमेयाबो फैबाय स्कुलनिफ्राय जोंहा हा अ टिनायाबो नैयाव दङ थौ गस्लाया सोलायनोसै थौ ड्रेसखौ सोलायनोसै नै औवा सारा जखाय रोसि बायदि रोसि जालायनानै दङ जा मोदोमखादो बोसोरसे जाबाय आरो इनिबो भिडिअ बानायदोंमोन आङो इखौ आसार खालामनायखौ नाजों बानायनोसै इखौ नै नाया
जोंना संनाया गासिबो मोनजोब्बाय जोङो माने बोराय आं ओमफ्राय बिजावजालि लोगो नांनानै संबाय आरो सोरबा माखौबा ओमफ्राय गासिबनिबो टेस्टखौ नायनांसिगोन आरो माबायदिया मा मोनसेया गोथावसिन जायो जानायाथ' जाखायो बयबो गोथावानो ओमफ्राय गुमैया जोंहानि ओंख्रिफोरखौ गोबाब मोनोनो माने गोबाब मोनो नै गावसा मालाय दैब्रु जाथारो संख्रि नां आलुबो जानो हाबावासो गुमैया ओमफ्राय जोङो दा जानोसै जानायनि लाहार फाहार खालामसै गासिनिबो टेस्टखौ नायनोसै माबायदि जायो दिनैनि रेसिपिफोरा नै खिजा खावसे दङ आलासिया नोंखौ नुवाखै फैदो फै एबार ज'निसै फै नोंसोरबो फैदो फै नै दिनैनि आइटेम्सफोरा बे मोनसे ओमफ्राय नैबेफोराव दङ बयलार जोगोनार आलु सयाबिन औवा गाजा ना खारैजों ना ओंख्रै ना बिदै बिलाहि नै बारनानै दंफैनाय दिनैबो साखिनायदो दानिया गोथाव जायो नै दासो ल'खौनो जखिनो लाहायबो केनेकुवा दाउ बरिया ना नै जाबाय गासिबो खिनियानो आलासिया टटेल नैसे हौसे दङ जोंनिया दायो जागोन आरो जोङो माबायदि जाखो दे गुमै खोन्थादो दे खोन्था गोथाव जादो आंथ' साखिनायाखै दासिमबो अमा बिथैजों थाराय मोनजाफेरि ओमफ्राय अमा बरियाखा ना बिदैयालाय माबायदि जादों तुनु संनाय ना बिदैया बिलाहि अमायाबो तुनु संखानाय अमायाबो तुनुआनो संखानाय नै संखानायनि बरिया संनो रोंखागोयो ओमफ्राय संख्रि गोबाब जादों नामा माथो नों गोबाब मोनो जोंहानिफ्राय आं खिन्थु नायलाय नांलाबा गोथाव मोना दै दिनै माने माबा होखादों खोमा जेनेबा जागोन नालाय नै आंहाबो जानोसै नोंसोर लाया दे नोंसोर लाजियो नै आं हारसिं जाबाय थाङो र' थाथ' आं थांनि र' ना बिदै थाराया मोदोम जायो सना दिनैसो फार्स्ट टाइम मोनजाफेरदों नोंसोरबो आं बिजावजालि माखादों आंबोथ' दिनैसो फार्स्ट टाइम मोनजाखादों जायो होनना मिथिखादां गोथावानो जायो ओमफ्राय आलु होआबा गोथाव जाया नामा होनदोंमोन नोङो आलुबो होदो ओमफ्राय एसे बारा जाबाय नालाय बयलार जोगोनार दै ग्लास नांगौ नोङो इबो फुङाव जादों ओंखाम जालायबाय नै puasa. Zaखांबाय लोगोफोर गासिबो ओमफ्राय दिनैनि रेसिपिफोरा गोथावानो जामारदोंमोन आरो मोनजाफेरियाबो गोथाव जादोंमोन। माबायदि जानाय? मोजां बरिया। मोजां। बे सासे आंनो मोसादो। लोगोफोर दिनैनि ब्लगा बेखिनियानोसै लोगो मोनलायसिगोन बयखौबो नेक्स्ट ब्लगाव बाय बाय।